ছিল হেমন্ত সরকার হায় হেমন্ত সরকার হায় বিজেপি সরকার হায় সরকার गोदोनिफ्रायनो जे आलादा रायजोनि थाखाय दाबिबोबाय थादों बे आलादा रायजोखौ जोङो मोनफुंनो हायाखै बिनि थाखायनो दिनै आरोबाव खनसे बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि बानजायनायाव दिनै आलादा रायजोनि थाखाय जोङो जावरिखांफिनदों दिनै जोङो उदालगुरिनि जे जोंहा गुबै एबा मिरु जे ओनसोल बे ओनसोलावनो जोङो दिनै बड'लेण्डनि जे बिनाय बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों नोंथांमोना सिगाङाव बेबायदि पारमिसन लानाय जायाखैमोन नामा जायनि थाखाय दिनै नोंथांमोनखौ बेबायदि सुबुंगमाखौ खालामनो होनाय खाबु होआसै दिनैनि समाव जों बयबो मिथिखायो जे जोंनो भारतनि संबिधाना कनस्टिटिउसन अफ इन्डियाया जोंनो बयनोबो मोनथाय होदों जोंनो राइट्स होदों जे गावबा गावनि जे फ्रिडम अफ स्पिच राइट्स आरो गावनि हा हु बारि बिथा कालचार ट्रेडिशन गासिबखौबो जोंखौ रैखा खालामनो थाखाय जोंनो मोनसे राइट्स होदों बेखौसो जोङो मोननो लुबैदों बिनि थाखायनो जोङो आन्दलन खालामदों सोरबा प्रसासना जोंखौ पारमिसन होआखै सोरबा गभर्नमेन्टआ जोंखौ पारमिसन होआखै बेखौ जोङो साननांगौ लगियानि खुनु प्रयजन गैया होननानै जों सानो बनसुआ बिथाङा सासे सुबुं हिसाबै बयहाबो गावबा गाव मोनथाय दङ जे सोरबाया पलिटिकेल हान्जायाव जइन जागोन सोरबाया जाथिनि थाखाय माहारियारि जे हान्जाफोर एबा जे स्टुडेन्ट्स इउनियननो बा अनेक बेबायदिनो लिटारेचार इउनियननो बेफोरबायदियाव जइन जागोन थिग बेबायदिनो रंगुल बर' बिथाङाबो गावनि गोसो बायदियै गावनि राइट्स बायदियै गाव गोसो बायदि गावनि मोजां मोननायाव जइन जादों बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे माने नैबे बनसुखौ लानानै बिथाङा मोनसे बुंदोंमोन गोजाम जौआव गोजाम बथल बेखौ बुंदों बेबायदियाव माने बै हाग्रामानि मोनसे कसारिनि थाखायसो बेबायदि जोनोम जादों आरो बेनि थाखाय दिनै बड'लेण्डनि थाखाय जायाखै बिथांमोननि गोसो सिङाव मा साननानै दं जोंबोथ' बुजिनानै मोनला खिन्थु जोंहा बर' माहारि हिसाबै दिनै गोबाव सम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो जोंहा जोहोलाव रन्जन दैमारि सारमोन बिथांमोननि जे जोंहा बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि जे सिमां बेखौसो जोङो सोरजिनो होननानै फैदों सोरबा मबेबा आमोखानि फल'वारनो आमोखानि ABCDनो होननायाव जोंहा बेयाव गोदोनानै थानांगौनि प्रयजन गैया बेखौ जों सानो आरो बे बिथांनि खोथा